नै बिनिफ्राय जोंनि गामि स्टार्टिं जायो ओरैबायसा मोजां नामा नोंथांमोनखौहाय आङो शेयार खालामनो सानबाय। ओमफ्राय जोंनि गामिनि चार्च नै बियो, ओमफ्राय नैबेबो मोनसे। ओमफ्राय दिनै आङो हम टुर होनो सानबाय। गोबाङानो नुवाखै जोंनि गामिखौहाय, जाय आंखौ सिनायो बिसोरो नुवाखै, इनि थाखाय बिसोरनि थाखाय आङो स्पेसियेलि लाबोनो नागिरबाय हम टुरखौ। हम टुरबाबो जोंनिया कमप्लिट जायाखै न'आ, थेवबाबो आं नोंथांमोननिसिम शेयार खालामनो सानबाय आरो नायनो हागोन ओरैबायसा मोजां जोंनि गामिनि लामाया। मोनबायानो जोङो न'खौबोहाय। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बनायबा हरनाय थाबाय। जोङो दिनै गामियाव फैदों, आंनि जोनोमगिरि गामियाव। आं नोंथांमोननो एसे दिन्थिनो सानदों आरोना जोंनि गामिया माबोरै, जोंनि माने न'आ माबायसा दिन्थिनो नागिरदों आरो एसे। न'आथ' जायाखै, बनायबायसो थादों। जायखिजाया नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानबाय आरोना गासैखौबोहाय। बिदिब्ला नायलांदो आंनि भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामालासिनो। आरो जुदि मोजां मोनोबा भिडिअखौ लास्टआव नोंथांमोना लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। जोंनि गामिया लामाया जि मोजांथार, पुरा पाक्का। ओमफ्राय नै बेफोरो सब जाहानि गोजा आरोना औवाफोरा। ओमफ्राय नै ओरै बारबाथाय जाहानि न' मोनसिगोन आरो। नै इनिफ्राय स्टार्ट। नै जाहा जि आराम गलनिबो दंबावोसो लामा खाथियावनो। ओमफ्राय इथिं गय दं, थालिर दं, नायनो हागोन। ओमफ्राय नै जोंफोरा न'आ न'खौ बनायगासिनो, न'आ कमप्लिट जायाखै। जायखिजाया सिलिंबो होनो दं आरो नै ग्रिलिंबो होनो दं। खिफोरा जाजोब्बाय, ओमफ्राय अबेबा कमप्लिट जायाखै आरो। सिरिफोराबो जायाखै, कमप्लिट जानो दोङो आरो खालामगासिनोसो। ओमफ्राय नै खिरखिफोरा, ओमफ्राय नै खिरखिखौहाय बिदि डिजाइन होदो आरो। नै इयो ग्रिलिं आरो बारान्दायाव होगोन, नै ओरै बारान्दायाव होगोन आरो। ओमफ्राय गोजौआवहाय थिंबो होथ'वाखै। दा जोङो रुमाव हाबजेननोसै। बे जाबाय मानसिफोर फैबा जग्रा रुम जागोन आरो। नै गोजौआवहाय मडेल होदो। मिस्ट्रिफोरा दरजा लगायगासिनो, नायनो हागोन। ओमफ्राय इनि उनाव आरो नै बिथिं मोनसे रुम दङ, नैबे दरजाखौहाय बाहेराव लगायगोन। इनिखायनो काठनि मजबुत दरजा बनायबाय आरो। बाहेराव मजबुत दरजा नांगौ नालाय, प्लाइबर्डफोरनिबाथाय हासिनानैबाबो हाबनो हायो सिखावा। जायखिजाया काठनि दरजाबाथाय बारा एसे हाबनो हाया, इनिखायनो बनायबाय। ओमफ्राय नै बिथिंहायबो मोनसे रुम, बेयाव दरजाया जाजोब्बाय, खुगाल'सो लगायनो बाखिसै। बेफोराव खिरखि मोनसे मोनसेल' होदो, गंसे गंसेल'। नै दरजाया जाजोब्बाय बेयाव। ओमफ्राय इनि उनाव किटचेनथिं थांनोसै। नै इबो जाबाय किटचेन। किटचेनखौ बारा गिदिर बनायाखै, फिसा बनायदों। खिरखिखौबो नै ग्लासखौहाय गंनैल' होदो। ओमफ्राय इनि उनावहाय नैयाव दरजाया जाबाय कमप्लिटलि। इयावहाय ओंखाम जानो डाइनिं टेबोल लगायगोन। बारा गिदिर बनायाखै इखौबो, ओंखाम जाग्रा डाइनिं रुमखौबो। ओमफ्राय नै इथिं बाहेरथिं थांनो हागोन आरो। खाथियावनो लिसु दंफां दङ जोंफोरना। नै जि मोजां बे लिसुआ, लिसु फिसासो दे लोगोफोर, बे लिसु गिदिरा नङा, बे फिसा फिसा लिसु थायोना, नै बे आरो। नै जोंफोरना बारिया इथिंनिफ्राय नुहुरो। दायो आङो गिदिंफिननोसै, बेक गिदिंफिननोसै। नै 6टा रुमा टटेलि, नायनो हागोन। इयो बारान्दा। नै बाहेरनिफ्राय बेबायसा नुयो आरो। कमप्लिट जाजोबाखै नालाय, कमप्लिट जाबाथाय मोजां नुसिगोन। मानसिफोरा साननो हागौ बेफोरबायसाखौनो दिन्थिबाय थायो नामा होननानै। आङो आंनि मेम'रि हिसाबैसो दिननोसो खेबनाय जादों आरो लोगोफोर। लोगोसे नोंथांमोननोबो दिन्थिनो सानबाय, आरो आंहा जाहाथे उनफोरावबो आं नायनो हायो देनांफोरबो, बेनिखायनो खेबनाय जाबाय। दानियाबा लामानिफ्राय पुरा दिन्थिलांनोसै आङो नोंथांमोननो गय बारिफोरखौ। नायनो हागोन, बेयो जोंफोरनि बारि आरो लोगोफोर। बिराद गोबाव थारमाने जोंफोर थानाय जायासै नालाय, बेनिखायनो गया बारा गैबांला आरो। दिनै
35 बोसोरसो जोङो गामियावनो थायासै नालाय टाउनावनो थाबाय बेनिखायनो गयफोरा थैलाजोब्बाय ओमफ्राय दा गोदान गोदान गायबाय नै लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना बिराद गिदिर लिसु दंफां दङ आरोना बे लिसुआ सिगाङाव मोजांमोन दा बारा मोजां नंला ओमफ्राय नै बैथिंबो दं लिसु फिसा जोंफोरहा बे जाबाय बेलेग लिसु फिसा फिसा लिसु आरो ओमफ्राय नै गयफोराहाय देरबायबो गोदान गोदान गायना होजोब्बाय गोदोनि गय माखाया सब थैजोब्बाय आरो गयाथ' बारा गोबाव थाखाया नोंथांमोना मिथिखायोआनो बेनिखायनो जि गोदान गोदान गायनायफोरा बिराद मोजां मोजां जादों आरो गयफोरा नै एकदमबारे माने हासार गोनां जादों नायनो हागोन जोंफोरनि बारिखौ बाराथ' गोदोर नङा थेवबाबो नोंथांमोननिसिम आं शेयार खालामनो सानबाय बेनिखायनो दिन्थिबाय आरो दा आंखौ इयावबो गाज्रि साननाङा बेफोरखौनो दिन्थिबाय थायो नामा बेफोरबायसा गाज्रि दा सानसै आरोना लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोननोहाय आङो दिन्थिनो सानबाय जोंफोरनि माने बारिफोरखौहाय जि एसे दं बेखौनो दिन्थिनो सानबाय आङो जिहेतु हम टुर नालाय हम टुरजोंनो लोगोसे बारिखौबो दिन्थिनो सानबाय आरो नोंथांमोनखौ आङो फार्स्ट साइडनिखौ दिन्थिदो आरो गय बारिखौहाय नोंथांमोननो ओमफ्राय आरो साइड मोनसे दंबावो बेखौबो आङो दिन्थिगोन नोंथांमोननो नै दायो साइड मोनसेथिं दिन्थिदो नोंथांमोनखौ आङो नायनो हागोन हाग्रा जाजोब्बाय बारा मानसि फैबाय थाया नालाय बेनिखायनो नै गयफोरखौनो फबजोब्बाय माबायाहाय मा बुंगोन हाग्रायाहाय नायनो हागोन जि मोजां मोजां उथिदों गयाबो ओमफ्राय आङो थांगासिनो दायो आरो गिदिंफिननानैहाय नै नायनो हागोन पुरा दिंखिया बारिसो ओमफ्राय नै बेफोरबायसा नुहुरो आरो नै फारनै साइडथिंबो बारिया दं जोंफोरनिया नुयिफोरनो दिन्थिबाय आरो आङो जाय नुवाखैमोन नुयिफोर आरो नायनोबो लुगैयोना बेनिखायनो आरो नै ओमफ्राय उल्था थांफिनबाय नै बेफोरबो माने जोंफोरनि गोजा खुङाबो दं इयावहाय ओइनै मैथ्रु बिबारबो बारदों नैथिंबो दं बारिया जोंफोरहा गोलावथार बारिया नै गेजेराव न' एकदम बारि गोजा आरोना जोंफोरना एकदम बेनो नामा बेनो पिच रड इदि जाहैयो आरो हाइवे जाहैयो आरो नै नायनो हागोन नोंथांमोना बिराद इन्टारेस्ट नाङो बिदिबाथाय एकदम लामा खाथिबाथाय ओमफ्राय हाब्रु बारिबासो बोरैबा असान्ति मोनो ओमफ्राय दा जोंफोरनिया बेनो न' बेनो नामा जाहैबाय नायनो हागोन जोंनि गामियाव सब गय बागानानो गय बागान आरोना मानसिफोरा बिराद गय गायो ओमफ्राय नै इयाव सिगाङाव जों उन्दैयाव बिराद दुगैयोमोन ओमफ्राय दैखौ लेथ्रा नुदों आरोना गोदो बिराद साफामोन बे दैया ओमफ्राय आरो बेयाव नाबो मोनो नै ओमफ्राय बेफोरो गासिबो जाहानि औवा गोजा नायनो हागोन औवाखौहाय ओमफ्राय नै जाहानि न'खौ नुहुरो आरो बेनिफ्राय नै लोगोफोर इयो जाहानि आदै बाबानि फंबाय दिनैसो लोगो मोनदों बिराद गोबाव जाबायमोन गामियावनो थायो ओमफ्राय जाहानि बारि न'फोरखौ नायो आरो नै मा खबरलै आदै मा खबर आदै दे खबरखौ बुंदो मा खबर बुंदो गावखौसो नायबाय थाबाय केमेरायाव मा खबर दा हाथायाबो गबाय माथो नोंनिया खोलाय आदै हिनलाय आयो हाथायाबो गबाय आदैया बोरायबाय न' हिनलाय खेबसे आयो हाथायानो गैला आदैहा मा होनदो नोंखौनो नुदों इनै माबायसा नुदों नोङो मबाइलाव बोरायनाय नुदों आयु ना बेदर मोनजायैनो जाला नै इनि आदैया मा बुंना लादों मबाइलाव नैबे जाहानि आदै आरो नोंथांमोना नुवाखैमोन नालाय बेनिखायनो आङो दिन्थिना होबाय नै न'आ जाजोबाखै बनायगासिनो कमप्लिट जायाखै नै आरो बारान्दानि थिंखौबो होनो दंबावो ओमफ्राय ग्रिलिंस होनोबो दंबावो नै लाबोनानै दिनदो बारान्दायावहाय नै नालाय सारिय'फाले गय बारि बिथिंबो गय बारि इथिंबो गय बारि गेजेरावनो आं दं आरोना लोगोफोर दायो आङो दिंखिया खानो फैदों आं लोगोफोर नै मालायनि बारियाव गय बारियाव जि दिंखिया दं नै अयथासार दिंखिया दं बिदि दिंखिया दं दिंखिया खानि र' आंथ' जाया मा होनो इखो बिनानाव मोना जायोनो दिंखिया नै दिंखिया माखो खाजेनगोन आङो नै दिंखियानो दिंखिया सारिय'फाले
भाजा जानो बिराद मोजां जागोन आरोना नै लेन्दाय लेन्दाय गिदिर गिदिरथार दिंखियाहाय नै नै ओरैबायसा दं अयथासार दिंखिया दं नै बाबरे बा मा होनबावनो आरोना लोगोफोर नै थाख' हायै दिंखिया नै दिंखियाखौ बे जागानिफ्राय खाबाय ओमफ्राय खानानै एसांखिनि मोनबाय आं दायो बेलेग जायगायाव थांलायनोसैलाय दिंखिया खानायावनो सिनानो सालायलायदों आंना बुरिनि हेन बिराद माने बारियानो बारि आरोना नै गेजेराव पिच रड ओरैबायसा बागानानो बागान नै जों गामियाव दं जि दं नै दिंखियाया मोजां मोजांथार नै दिंखिया फिसा दिंखियाफोरा नै हाग्रा दानना होदोंमोन ना नै बेफोराव नै दिंखिया माखाया नै आंना दिंखिया ताजा ताजा फ्रेसथार बुरजाथार लांगोन दिंखियाखौ दिनै मनायाव लाखाबाय एकदम न'नि बारिनिखौबो गारथारला मालायनिखौबो खाबाय न'निखौबो खानोसै आरो दायो ना मनायाव बुंजासे लांनोसै न'आवहाय गामिनिफ्राय नै लोगोफोर दिंखिया नांगौबा दिंखिया नै बियो मुथासे मुथानै मुथाथाम मुथाब्रै मुथाबा 6 मुथा 10 थाखा 10 थाखा 10 थाखा सोरबाफोर बायोबाथाय आंखौ कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर सोरबाफोर बायोबाथाय आंनि दिंखियाखौहाय नै आंनि जा दिंखिया खादों ताजा ताजा खाथियाव लाबोलाय मबाइलखौहाय नै आं ताजा आयौ मोखां खाथियाव लाबाय आंखौ नै ताजा निजा खादों आङो बेफोरखौबो खिथिना हो ओरैहाय दे खिथिना हो एकदमबारे ताजा दिंखिया खादों नै गामियाव फैनानैहा मुथा 10 थाखा लोगोफोर 10 थाखा आङो नै बेफोरखौबो खिथिना हो आङो गामियाव फैनानै दिंखिया फाननाय जाबाय नै आंहा दिंखिया खै मुथा नायदो नोंथांमोना मुथासे मुथानै मुथाथाम मुथाब्रै मुथाबा 6 मुथा 10 20 30 40 50 60 थाखा मोनगोन आङो लोगोफोर नोंसोरनो नांगौबाथाय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरबानो जाबाय नोंसोरनो आङो पार्सेल खालामना हरगोन दे लोगोफोर आंखौ जाय गाज्रि मोनो बिसोरनि थाखाय बे दिंखियाया नै नोंसोरो आंखौ भाइरेल भिडिअ'ल' लाबोबाय थायो होनोना आं खस्थ' खामानि मावो नै दिंखियाबो खाबावलायबावदोंसो आङो गामियाव फैनानै नै बेसे जाब्रा दिंखिया खादों आङो फागो खालामदों सोरबाफोर बायोबाथाय बायफैबानो जाबाय दे लोगोफोर एसे मोजां दिंखिया खादों नै दिंखियाबो इसेबां गिदिरथार नै नाय आं खानाय दिंखिया मैगङा नै बेसे मोजां मुथा लोगोफोर समानसो खालामाखै खिन्थु ताजाथार गामियाव फैनानै खादों आरो आङो बे दिंखिया मैगंखौ नै मुथा खालामबावदोंसो आङो टाइम आङो गामियाव फैनानै ब्लग बनायबाय आरो बिराद गोजोननाय मोनदों आङो गामियाव फैनानै ओमफ्राय नै आङो दिंखिया फाननो नागिरबावदोंसो नै नायनो हागोन नोंथांमोना दिंखियाखौहाय आङो भागो खालामना दोनबाय 10 थाखा मुथा करि सोरनोबा जुदि आंनिफ्राय दिंखिया नांगौबाथाय नोंथांमोना बायनो हागोन आरो दिंखियाखौहाय आङो जि साफा दिंखिया खायो नोंथांमोना मिथिगौना आंखौहाय बिराद मोजां दिंखिया खायो दिनै मार साफा नुखादों आंनि मोखांखौहाय फार्स्ट टाइम आङो गामियाव फैनानै भिडिअ बनायनो लादों ओंखायनो बिराद साफा आराम नुदों आरोना लोगोफोर मोनाबायानो ओमफ्राय थांनांसिगोन आरोना एसे खामानि दंमोन नालाय ओंखायनो फैदोंमोन एसे मिस्ट्रिया खामानि मावगासिनोथ' न'आ कमप्लिट जायाखै बेखौनो नायनो फैदोंमोन आरो एसे दरजा माबा माबि बनायबाय थादों नालाय दरजाफोराबो कमप्लिट जायाखै खावसे होदों खावसे होआखै आरोना बेनिखायनो फैदोंमोन आरो फुदुंदों लोगोफोर जाग्रा बुस्थु लाबोदों गोथाव साहा फुदुंदों नै साहा फुदुंदों न'आ जाथ'वाखै नालाय अदाबावनो बनथ'नांदों आरो नै अदाबाबो मान डेन्जार लोगोफोर नै एकदमबारे टेम्परारि अदाब गोथाव आलु सब लाबोदों नै गामिनि सावनाय ओमफ्राय इयाव दं घुगुनि नै गामिनि सावनायनि टेस्टआ आलादा जाखायो नै आराम साहायाबो गद'बायहाय नै लाल साहासो आयौ मामि गोलैलायदों